guys, गोजोन मोनाबिलि दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बेनो जाबाय कि नोंथांमोना बे मादैनि सोमोन्दै सोंबाय थायो खानायखौ दा नोजोर हो खानाया आंना गोबां गाज्रि जाबाय हेलमेट हमनानै जोङो बङाइगाव थांबाय ओमफ्राय दायो बासुगाव दंफैयो बे मादैखौ जों लोगो हमलांसै मादैजों माने लोगो हमलांनायजों लोगोसे जों माखासे जाग्रा बेनो बेसाद होलांसै मोनसे जों बेसाद मार्केट खालामनो फैदोंमोन लोगोसे नोंथांमोना सोंबाय थायो बेनिखायनो आं भिडिअ बानायस्रानो सानबाय ओमफ्राय दायो बारा गोलाव इसेबां भिडिअखौ बानाया नोंथांमोना नायबानो जाबाय मादैनि हालोदा माबायदि एसे माबायदि बेसेबां गोबाव जोंबो ओरैनो 22 दिन बा 21 डेजखौनो 21 दिनखौनो हमना ला ओरैनोथ' सफैनायजों जाबजों 22 दिन जायो 21 डेज जोङो मादैखौ माने आङो मादैखौ लोगो हमनासै आरो बिनि सिगाङावथ' लोगो हमखादोंमोन आं हमनायालाय बाट भिडिअसो बानायाखै बाट आंबो नोंसोरबायदि जेरै गोबाव थादोंना नुवाखै बेबायदिनो थिग आंबो मादैखौ गोबावसिन जाबाय नुयिया दायो नायहैनि मादैया बारा ओइ जेराव बारा एसेबां गोजानद्राय नङा एसे खाथियावनो थांग्रोनोथ' So guys, जों माइरं लाबाय 5 केजि माइरं स' लोगोफोर माइरं बायखांनायनि उनावहाय दायो एसे मैगं बायना लांफानो सानबाय आङो मादैनो एसे मैगंफोरखौबो बिराद गाज्रि लेथ्रा संना जायो नालाय एसे मोजां बायनानै सानदों आंना गोसोआ गोबां गोजोननाय मोनो बिदि मदद खालामनाय सोरखौबा सहाय खालामनाय एसेबाबो गावनि एसे 100-200 जायानो माने गोसोआ गोजोननाय मोनदों आरोना जाहाथे मादैया एसेबाबो सहाय मोनदोंना आरो लोगोसे नोंथांमोनाबो नायनो बुंबाय थायो नालाय बे हिसाबै आंबो बे भिडिअखौ बानायनाय जागोन लोगोफोर बायखांबाय दायो बायनानै दायो मादैनिसिम थांसै थांनायनिसै आं एसे खानाय सिनजागोन पियाज बानलु ओमफ्राय सबाय बिमा आलु लाना होबाय बुरिखौ माने मादैखौ नङा मादैखौ जाबाय खानाया गोलाव जाबाय सिनजालांसै नामाथाय गाइस खानाया एसे गाज्रि नुबाय खानाया साइड मोनसेथिंसे बारा सिननाय जादों बिनिखायनो माने बेयावनो सिननाय जाखादोंमोन ओमफ्राय दायो बेवहाय मोनसे मिलायफिननो थाखाय फैबाय आङो माखासे मिलायफिननाय बेखौ खानायखौ एसे समानै जाहाथे एसे फिउचाराव लावोब्लाथाय बेखौ मिलायनो हानाय बायदि एसेनो खानाया एसे भिडिअआ गोलाव जानायनि टाइम पासनि एसे बे भिडिअखौ होफानोसै एसे खानाय सिननाय बे खर' सुनाय एक्सुवेलि बे एक्सट्रा खर' सुनायनि चार्ज लाया दै बेवहाय सिननायनि चार्जखौ लोगोफोर मादैखौ लोगो मोनबाय जों बेवहाय जों नागिर फैदोंमोन ओमफ्राय मादैखौ बेयाव लोगो मोनबाय मादै नोङो बेखौ लाना थांनो ना होजोंहायनो हैनांगौ होजोंहाय नोंनो हैनांगौ थुदो होमबालाय नोंनि थाखाय फैयो नोंनि थाखाय थुदो होमबालाय नोंनि बै थाग्राया नोंनि थाखाय थुदो जों हैनोसै जों बाइकजों थांगोन नै जोङो बुं दे नों थुग्रोदो माबायदिखौ लाना थांफानो हायोबा गिदिरथार खिन्थु हानाय नङा नोङो थुदो होमबालाय थौ स' गाइस मादैया नैबेयाव दङ सानावहाय मादैया फैयासै ओमफ्राय बेलेगाव थांदोंमोन बियो ओमफ्राय जोंबो बे फैनो थाखाय बेलेगाव जों थांब्रबनानै लेट जाबोबाय आरो एसे मागिनो थांदोंमोन मोनबोआसै मानसिया एसे मागिबावदोंमोन जाहैदों माने फैनायाव हाथाय मागिसो जायोना बियो माखासे बेफोरबायदिनो थाइसे थाइनै आरो माइरं सोरबा हरनाय दे होमबालाय ना संनानै ओंखाम 5 केजि इयो केजिसेयाव 28 थाखा ओंखाम जागोन जाया माबायदि खबरा जागोन ना नङा देखायलाय माबायदि हा 100 गाहाम थामा मानो जायाखै जोंखौ आग्लायबावनोसै फैसाफोरखौ मालाय देखायनो हादों
Tuh. Lah, nengö. Neng lah. Nengah mah बायनांगौ ना. रावनोबो फैसा होनाङा दे बिदि. दे. नोंहा माबा बायना जानांगौ. मिथिबाय? माइरं बायना जानांगौ. दा ओमफ्राय ओंखाम संखाबायना संगोनसो? संला. दे होमबालाय दे. थादो. मोजां ना? दे होमबालाय. जोङो होबाय बेवहाय. थांसै जों दायो. आंनो उल्थाहाय फैसा आंनोसो फैसा जासि. माने गावनाव फैसा थानायखौ जासिदोंमोन आरोना आंनो. ओमफ्राय बिदिनो फैसा जासिबा सोरबाफोरथ' लांनो हागौना ओंखायनो बुंदां माने फैसाफोरखौ जानला मोनला रावनोबो होनाङा होननानै देखायनाङा खोन्थानाङा होननानै. दा माइरं बायना जानांगौ मानांगौ ना. दा खायसे मानसिफोरा जाम्बि मानसि होननानै सिनायाना एखेबारे जुमाय लोंग्रा मानसिफोरा खायसे ओरै सेना बायना लानो. थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम. बाय बाय. थेंक इउ.